खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंनि न'आव दंफैयोमोन ना ओमफ्राय दायो नै सासेखौ बिबैनो दोनथ'नानै सासेखौ जोङो लानानै थांसै बे मिथि एक्ट्रेसनि दखानावहाय बाजैनो ब्लाउस ओमफ्राय दख'ना नांगौनो बेखौनो नायनो थांनोसै ओमफ्राय आंनो होगोन ना होआथाय बिथाङा बियो बिथांनि सायावसो सोनारसिगोन नोंथां होगोन ना होआ आंनो बिथांनि खुगानिफ्राय जेबो मोनासै आङो खोथा मोनासै नायनोसै थांनानैहाय आंबो जुदि गोसोखौ हमथानो हायाब्ला लानोसै आरो गोसोखौ हमथानो नाजागोन आङो मेन पारपसानो जाहैबाय बाजैनि थाखाय ब्लाउस ओमफ्राय दख'ना लानाय बाजैया गुवाहाटियाव थायो नालाय ओंखायनो बिदि दख'ना दखानावहाय फैनो मोना बियो ओमफ्राय फैयोब्लाबो न'आवनो थाफैनाय जाखायो बिदि बेरायनाय जायाना ओंखायनो जोङो दिनै बिथिंजाय फैखादों नालाय ओंखायनो नायनानै थांनोसै आरो ओमफ्राय बाजैनो भिडिअ कल हरनानैहाय फसाया बेखौ सोंनानैहाय बायनोसै ओमफ्राय नै सासेखौ लाबोदों जोङो नङाब्ला सानै मेनटेन खालामनो उसुबिदाथार नालाय ओंखायनो सासेखौ लाबोफाबाय दायो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आं देखायलांबाय थानोसै भिडिअ दखाननि लकेसना गानजा सक होनो आरोना बैथिं सिदा थांबाय थायोब्ला नोंथांमोना मंगलदै ओमफ्राय गुवाहाटिबो थांनो हायो जोङो दायो ओरैजाय थांसै ओमफ्राय क'क्राझार थाङो आरोना जोङो ओरैजाय थांबाथाय गरेस्वर जानानैहाय गोदो जोंनाव फैबा क'क्राझारनिफ्राय फैबाथाय जोङो ओरैजाय फैबाय थायोमोन ना लामाया मोजां नङामोनलै दा मारैथाय मोनथिया मोजां जाबाय लामाया जाबायदां ओरैजायनि थांथारबा ओइ दाबो थिग नङा बे लामाखौ क'क्राझारखौ होनदां क'क्राझार थांनाय ओंखायनोथ' न'आव बिनिफ्राय माबासो ओंखारहैगोन बायहाटा गोबाव जाथारबाय जोङो ओरैजाय थाङिया ना डाइरेक्ट जों तामुलपुर जानानैसो थांबाय थायो नालाय नै सफैबायनोसै गानजासक ओमफ्राय बेहाय मानडेयावहाय बाजार जायो नोंथांमोना नुखाबाय थादों आंनि ब्लगावहाय नै सफैबाय जोङो स्ट'र एन्ड बिउटि पार्लार बेनो आरोना मिथि एक्ट्रेसनि दखाना नोंथांमोनाबो फैदो ओरैजाय क'क्राझार फ्रियावनो बायफैदो नों होगोन नामा नङाब्रा मिथिगोन ना फ्रियाव मोनो जोंसो हारसिङै आं सासे दिमाखौसो थांदों दख'ना लानो थांदों आंहा आरो धन होननायाव सोर धन सानबावबाय मिन्थिखौनो दासो मिन्थिबाय सानफ्रामबो फैयो माला सानफ्रामबो फैया रा सम फैबाय थायो नै बेनो आरो नै मेल्ला दङ मेल्ला साहेलि ब्लाउस नांगौनोलै साहेलि ब्लाउस गैया ना गैलाय आं फैबाथाय मोना साहेलि ब्लाउसखौ नै बेल'सो दं बेल'सो डाइरेक्ट बिहरदो ना हेलेनानाव नै बेल'सो दं बिनियाव ब्रेन्ड खुलिबाय नामा बेनोब्रा संगिना हेलेना साहेलि नोंथ' नायाना नै गथ'खौ नों गामदो सासेखौ लाबोफायासै ओंखायनो सासेखौनो आं नुबावाखै फैलाय आं बामनो इच्छा आलु खैमान जाखो बिसोरो आं गय जाबावनानै दंबावो 7 मान्थ जानोसै 7 मान्थ जानोसै 8 थारिखआव हेन्ड एमब्रयडारि बेबो कटननि मोजां जागोन थान्दा जागोन ना ओमफ्राय दख'नाया मानि नांगौ बाजै आं दख'नाखौ बायदि फाननाय बायदिखौसो बिदोंमोन सिम्पोल नायगोन दे सिम्पोल दङ बिथिंजाय माने लरेक्स थादेरनायनो आरो बेफोरखौ बायदोब्रा दानथ' बैसागु नांगासिनो बैसागु नांखाबायहाय दायो बैसागुआवसो थांगोन सिम्पोल लरेक्स बैसागुआव फैगोनब्रा दान बायना दोनखादो नायलाय लरेक्स थादेरनाय अनेक जोमग्रासो खुलिदो दे बारा नङा दे बेसेबां गासिबो 4,000 साराय तिनि दे फै फट' खेबगौमोनसो दे माखौ बायो नै ओरैजायबो दङ लरेक्स थादेरनाय दङथ'
इलाय लरेक्स थादेरनाय बेफोरबो सिंगोलावसो गैया लरेक्स थादेरनाय दङ बाजै ओमफ्राय सिंगोलाव गैया आरो ना ब्लाउसआ माबेखौ औ ओमफ्राय नैबे बे औ बेसेबां दा बेफोरो 1200 गोजा दे हरदो फैसा नोंसोर मा न'आव हाबलांगोन न'आव मैयानो फैदों ओमफ्राय बेहाय हाबा जाबाय ओमफ्राय दिनै थांफिनगोन आरो लाबाय जोङो ब्लाउस ना मा नोंसिनि दख'ना ब्लाउस लाबाय सहेलिनि सुनि ओमफ्राय बे आंनि बेयाव बिबारनि गांसे ओमफ्राय सहेलिनि गांसे सहेलिनि कालेक्सना दायो खतम जाखाबाय निउ फैयाखै आं लाजोब्बायना निउ फैबा आपडेट होनोसै लड खालामनो नागिरदों मा नाम दोनदों लानिनिखौ मा बेना रिधिमा रिधिमा सासेया तानिशा थेंक इउ स' माच दै फैनायनि थाखाय लानिया गाबबायना बाय बाय औ बाय बाय गाबबाय थेंक्स दे थांसै बाय बाय गाबबाय सासेया बाय बाय नायनोबा ब्लाउस माया मायाव नैबे आंनि बेफोरबायदि कालारखौनो मा मोजां मोनो नालाय आयु आंखौ गाननायाव समायदों ओमफ्राय नैबे थान्दा पुरा जिनि एयार कन्डिसन गोनां बे बिखुं नुवा बे फिसो फि बैयो बिखुं नुगोन दख'नानि सिङावनो थायो जोंनाथ' आङो बिखुं नुजानायखौ दाना मा प्रब्लेम मोनो सान्दुं नाङोना मैला जाजोबो सान्दुं खामो ओमफ्राय नैबेखौ गानबाय थान्दानो मोजांसो मोनबाय आङो थान्दा बे कटननि माबानि बे शु डिजाइन ओमफ्राय बियो सहेलि गाननाय नायनोसै आरो माथो गरमरा नैबे बेयो जि मिथिया जिनिसो नङा आं मिन्थिनानै लादों समायदों माने आंखौ ओमफ्राय नैबे बाजैनि बेयो गरम नै मोनसेया माबानि कटननि बे कटननि थान्दा मोजांबो कालाराबो मोजां ना कालाराबो मोजां मोननैबो मोजां कालारा नोंनिया नैबे ओंलै लिपसलाय आं खोन्थाहरगोलै फैसाखौ बुरजा लानो नागिरदे होननानै आइमोना जोंखौ बेयो जोंनि बाहुबलिसिम दोनफैबाय आरोना ओमफ्राय दा नै साब्रैजों थांफिनगासिनो न'आवहाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खिन्थानो लुबैदों 7 मार्चआवहाय जोङो सानदों जोंनि बेबि सानैखौ ओंखाम दौनोसै होननानै एसे नेमनि आन्था आरोना डक्टराथ' ओरैनो जोंखौ एप्रिल 28नि उनावहायसो सलिड फुडखौ दौनो थिनदों आरोना बिसोर जिहेतु प्रिमेचुरमोन नालाय ओंखायनो खिन्थु जोङो दानो माने नेमखौ खालामनानै दोनथ'नोसै आरोना मानो होनबा एप्रिलसिम थाङोब्ला बोथोरा गाज्रि जाहैयो नालाय अखा बांखा बारहुंखा ओंखायनो जोङो दायो मार्च 7आवनोहायनो खालामनो सानदों आरो मोनसे जों सानदोंखि नोंथांमोननो बै दिनखालिनो बेबिनि फेसखौ रिभिल खालामनानै खिन्थु जों दाबो सियर नङा नोंथांमोना ओंखायनो नेनानै थादो 7 मार्चनि भिडिअखौहाय ओमफ्राय नै दायो थांगासिनो जों न'आवहाय